उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा दिनै जों बेयावहाय भकतपारा मुदैबारि बे बियाबाव जिल्लानि मेलेमजिबिफोरनि मोनसे जथुमा जोंहा दिनै जादों आरो बे जथुमायाव जोङो मेलेमजिबिफोरखौ लिंहरनानै जों मेलेमजिबिफोरनि मावनांगौ बिबान बे बिबानखौ लानानै जोंहा दिनै सावरायनाय जादों आरो बेहाय जोङो गाहायै मोनथाम आयदा लाना सावरायनो लादों आरो बिनिनो मोनसे आयदा माने बाथौ धोरोमानो बर'नि सोदोमस्रिनि बिथा बेखौ लानानै सावरायनाय जादों आरो बेवहाय जोङो मुलुग बिखायाव बोरैहाय बाथौ धोरोमखौ जोङो गायसननो हायो आरो मुलुग बिखायाव बोरैहाय जोङो बाथौ धोरोमखौ गोसार होनो हायो बिनि सोमोन्दैनो दिनै सावरायनाया जोंहा जादों। बेवहाय जोंहा आयदा हिसाबै मोनसेया जाबाय मा जोङो बोरैहाय जोंनि सिजौआरि गियानखौ जों बोरै होनो हागोन जोंनि गेजेराव जोङो सावरायनानै मोनदों जों धोरोम बिथिङाव आर'ज बायदिसिना खालामबोबाय थादोंब्लाबो जोंनियाव दासिमबो जेसेबां जोङो सिजौआरि गियान होनांगौ बे दिगाव जोङो सिजौआरि गियान मोनजोबनो हायाखै दा बिनिबो दिनै मेलेमजिबिनि गेजेराव सावरायनाय जागोन आरो बेखौ फिन जोंनि मेलेमजिबिफ्रा बियाब लेभेलाव सावरायहैगोन। बेनिफ्राय गुबुन मोनसे आयदाया जाबाय मा जोंहा सिजौआरि गियानजों लोगोसे लोब्बा लाखिनानैनो जोङो बाथौ सिबियारिफोरा माने बे मुलुग संसाराव रायजो जानायाव जों बोरै मोजाङै आलो गोजोनै सोलिनो हागोन बोरैहाय दैदेननो हागोन बेफोरखौ लानानैनो जोंहा सावरायनाया जागोन। जिहेतु बिसायख'थिया खाथि सफैबाय बिसायख'थि सफैनाय लोगो लोगो गोबां गावनि गेजेरावनो गाव बायदिसिना दान्थे बिदान्थे बा गावनि गेजेराव बायदि मोनसे थासारि दा दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय नोंथांमोननिफ्राय रायजोफोरनिसिम माबायदि मेसेज लागोन? बिटिसिनि बिसायख'थिया खाथि सफैगासिनो दङ जों बेखौ बयबो मिथियो दा बेवहाय बिसायख'थिखौ लानानै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरनि गेजेराव दान्थे बिदान्थे जानायखौ जों नुदों बे जाखागोन खिन्थु जों बाथौ सिबियारि हिसाबै जों बाथौ सिबियारिफोरा बिदि दान्थे बिदान्थेयाव जोंनिया हाबनो नाङा जों बाथौ धोरोमखौ लानानैनो जों जिहेथु खौसेयै आवगायलांबाय थानांगोन बे राजखान्थि फोथारा एसे आलादा आरो धोरोम फोथारा एसे आलादा जों धोरोम फोथाराव थानानै धोरोमनि जौगानाय धोरोम सिबिनाय आरो मानसिफोरनि गेजेराव अराय गोजोन थासारि अनलायनाय सिबिलायनायखौ लाबोनो जोङो हास्थायगोन। जोंनि बाथौ धोरोमारि रायजो राजाफोराबो बा गुबुन धोरोमनि रायजो राजाफोराबो जुदिअ राजखान्थि फोथाराव ओंखारदोंब्लाबो गाव हारियारि गेजेराव बा हारिनि गेजेराव बाराद्राय सोंखारिनाय बा बाराद्राय बाथ्रा दान्थेलायनानै नङिखौ नंगौ खालामनाय बेफोरखौ जाहाथे खालामा आरो जोंनि फारसेनिफ्राय गुरै खावलायनाय जोङो बयबो बर' फिसा हिसाबै खौसेनि गेजेरजों मोजां अनलायलायनायनि गेजेरजों जाहाथे आलो गोजोनै बिसायख'थिया जानानै थाङो जों बेखौ हास्थायो। राजखान्थिनि धोरोमारि राजखान्थिबो सोलियो बिसायख'थिनि समाव नैबे धोरोम बे गुबुन धोरोम बेबायदि बिनि सायावबो नोंथाङा धोरोम खान्थियाव एबा धोरोमाव बिबान लानाय बिबानगिरिफोराबो जों बुंनो थाङो माने गासैबो 100% राजखान्थिनिफ्राय बारग'नो हायाखै एसे नङा एसे गोहोमा दंखायो आरो बिदिहै माने राजखान्थिजों जोंनि धोरोमारि बिबानगिरिफोरा जों बिदि साफा सानै लोब्बा लानायखौ जों नुनो मोनो दा बिदि होननानै जों सानो धोरोम फोथाराव राजखान्थिखौ लाबोनानै जोंनि गेजेराव गुलाय गुजायखौ खालामनाङा जोंनि गेजेराव अनलायनाय सिबिलायनाय खौसेथिखौ जोङो हमथाना लाखिनो नाजानांगोन बिसायख'थिया फैगोन आरो थांगोन नाथाय जों धोरोमखौ हमथाना लाखिनानै जोंनि गेजेराव खौसे आरो अनलायलायनायनि गेजेरजों जोङो मानसि माहारिखौ जौगा लाइनाव लांनायासो जोंनि गुबै हाबा।